दिनै अक्ट'बर दाननि 29 खालार बे 29 खालार खालि जोङो सृजन गावबावसोम फसंथान एबा सृजन भलान्टारि अर्गेनाइजेसननि मोनसे न' गायसननायजों लोगोसे जोङो सृजन भलान्टारि अर्गेनाइजेसननि मोनसे जोङो एजुकेटिभ बडिनिबो मिटिं जादों। दा दिनैनि बे थांखियानो जाबाय सृजन भलान्टारि अर्गेनाइजेसनखौ एबा सृजन गावबावसोम फसंथानखौ जोङो 2001 मायथाइयावनो गायसनदोंमोन। बेसेबा गोबाव जाबाय दिनै बुंनो थाङोब्ला 20 बोसोर जाबाय। जोङो बहाय मानसि हारिनि रांखान्थि, सोलोंथाइ, समाजखान्थि, धोरोम आरो हारिमु सुबुं हारिनि खैफोद निदानाव हाबा मावनो थाखाय बे फसंथानखौ जोङो फसंनाय जादों। जों बेबादिनोबो हाबा मावबोदों। इंलेन्डनि सेभ द चिल्ड्रेन, अकाजनाव थानाय RVC आरो बिदिनो गुबुन गुबुन जोङो NGOफोरजोंबो जोङो खामानि मावनानै सुबुं हारिनि खामानि मावबोदों। दै बानायाव बेबादिनो आरो दिनै बिदिनो बायदिसिना निदान खैफोद समाव मानसिफोरखौ निदान संनाय, एसे जोङो माइरं दैरं होनाय। नै थांनाय लकडाउनावबो जोङो बिनिफ्राय निखावरि मानसिफोरनो जेरैबो राहा गैथायनाय मानसिफोरनोबो जोङो बेबादिनो माइरं जानाय लोंनाय जा हादों बे जोङो फसंथाननिफ्राय मानसिफोरनो मोनसे अननाय होदों आरो सिबिनायनि मोनसे थांखि लानानै हाबाफारि मावदों। आरो बेखौ जोंखौ मोजां मोनग्रा, बे फसंथानखौ मोजां मोनग्रा जोंनि माखासे सुबुंफ्रा जोंनो अननानै जों बिनाय अनसुंथायाव हरनानै जों बे हाबाखौ मावफुंनो हादों। नाथाय समाव बिल्डिं जिहेतु बिल्डिं गाहाय खुन्था गायसननाय जादों, बेयो बबे माबानिफ्राय नोंथांमोननो बे NGO होनाय जादों? बे हाबाफारिखौ दिनै मोनसे गोसोखांनानै मावनाय जादों। आङो बे फसंथाननि सासे मावगिरि हिसाबै गोसोखांदों। जोंनि मावग्राफ्रा मोजाङै दुखु सुखुनि खोथा आरो डेभेलपमेन्टनि खोथा रायलायनो थाखाय ज' जानानै रायलायनो थाखाय जोंहा दा एसे गोजोनै रायलायनो थाखाय जायगा नांगौ। आरो बेखौ जोंहा एसे गुबुन गुबुन समाव आलासि लेंहरनानैबो जोङो रायलायनो आरो गोजाननिफ्राय गिदिर आलासि फैब्ला दोननानै बिसोरखौ मोनसे मोजाङै रायलायनानै हाबाफारिफोर लानो थाखाय जोंनो मोनसे मोजां सावरायग्रा बा जिरायग्रा न' नांगौ हिसाबै बेखौ गोसोखांनानै लुहोनाय सिन्था खालामदों। जों दा दिनैनि सानाव बेखौ खुन्था गायसनबाय। दा बेखौ जोंखौ अनग्रा सुबुं हारिनि मोजां मावग्रा फसंथान हिसाबै जायफ्रा अनो बिथांमोननिफ्रायनो अनसुंथाइ लानानै आरो जों गावबो जा हायो बे फसंथाननि मावथिफ्रा डनेसन होनानै बेखौ जोङो लुफुंनायनि थांखि लादों। बेयो मोननै थाखोनि जागोन, अर्थात ग्राउन्ड फ्ल'र आरो सेकेन्ड बे आपार फ्ल'र जागोन। मोननै जों थाखोनि खालामनाय जागोन। दा बेखौ रायजो राजानि बयनिबो अननायखौ हास्थायनानै जोंनि सुबुं समाजनि दैदेननो थाखाय बिबान होनाय बिथांमोननि अननायखौ हास्थायनानै जों बयबो खौसेयै बे न'खौ लुफुंनो थाखाय जों दिनै मिजिं लाखिदों आरो आसा फारिदों जोङो बे न'खौ रायजो राजानि अननायाव बयबो जोंनि गेदेमा मानसिफोरनि अननायाव लुफुंनानै होनो हागोन। जोंनि रांखान्थि दिगाव माखासे जा राफोद जानाय जोंनि गोदान जोलैफोर दं, बे फिसाफ्राबो जोंखौ अननानै बे फसंथानखौ लुफुंनायाव मदद होगोन। आरो थांखिया जोंना सुबुं समाजखौ सिबिनानै जेरैबो गोजौआव दावगाहोनायनि मोनसे सिमां लानानै बे हाबाखौ जों मावफुंनाय जादों। आरो दिनै नोंसिनि बे जिथु सृजन भलन्टियार अर्गेनाइजेसना जिथु गथायलायनाय हाबाफारि लादों, बेयाव गोदान बिबानगिरि हिसाबै बा
बेयाव सोर सोर मोननो हादों? बहाय दिनै जोंहा जाय जोंनि बे सृजन भलान्टारि अर्गेनाइजेसननि नेहाथारिमोन एबा सेक्रेटारिमोन, बेयो इसोरनि अननायाव मोनसे साख्रि मोनबाय। ओंखायनो बिथांखौ बिदाय होनानै दिनै गोदानै जोंनि बिनि जायगायाव सासे गोदान सेक्रेटारि थिसननानै लानाय जादों। बे मावथिनि मुङा जानो दानसोरां मुसाहारि, आंनि खाथियावनो दङ नै। दा बे मावथि गोदान जोलै रोंगौथि गोनां मावथिफोरनि गेजेरजों जोंनि सृजननि जि मावनांगौ हाबा बेफोर मोजाङै जाफुंगोन। आरो दिनै माखासे खामानि मावनायनि आदब खायदा आरो बिबान होनानै माखासे मानसिफोरखौ दिनै मावनो थाखाय बिबान होनाय जाबाय। बे बिबाननि गेजेरजों जोंनि इयुनाव मावनांगौ खामानिफ्रा साबसिन हामसिन आरो सिस्टेमेटिक जालांसिगोन। बेखौनो जोङो सावरायनो थाखाय दिनै ज' इक्जिकिउटिभ मिटिङाव सावरायनानै थाम थिम खालामनाय जादों।